खोनासं जों मानसिसो जोंखौ साखनद्रा बा मोदाय साननानै पुलिस दालिंहर नङाब्ला खोथाया बोरैबासो जासिनगोन। सोर नोंसोरो? सोर? जोंहा रावबो गैया, जोंहा मामायाबो गैया, जोंहा मादैयाबो गैया आरो आबौबो गैबावासो। सोर नोंसोरो? आदै! आदै गोख्रैयारि फैलायनो सोरबा मानसि फैदों। बहा थांखो? बहा थांखो? सोरमोन बिसोरलाय? बहा थांखो? बहा बोरो सोरमोन? बोरो माथो रावबोआनो गैया? दासो फैयो एथ' लेट। सोरबा गोसोम गोसोम गाननाय हिनजाव सानै फैदोंमोन, जोंखौ सिगिदों। दासो बेयाव दंमोन, नोंखौ लिंहरनाय लोगो लोगो गोमोरबाय। मा? गोमोरबाय? औ आदै, नोंखौ लिंहरनाय लोगो लोगोनो गोमाबाय। सोरमोनथाय? आं जा गिनाय मोनबाय आदै। गिनो नाङा, आं दङ गिनो नाङा नोंसोरो दाय आं दङ। नै नैबे सिखाखौ नोंसोरो लोगोआव ला। जुदि खनसे फैबावोबाथाय नायनो नांखाया, डाइरेक्ट थुखा नैबे सिखाजों। नै बेयावनो दोनबाय आं सिखाखौ। आदै, मादैजों मामाजों सफैबायना सफैयाखै? गैया माथो, बिसोरबोथ' दाबो सफैयाखै। ना बिसोर सानैयानो प्लानिं खालामाखैथ' माबा मोनसे? खालामनो? बिसोर सानैया माबा मोनसे प्लानिं खालामबावनो? आंखौ बुनानै फैथोंल' बिसोरो। बेयाव प्लानिं खालामफैनायनि खोथा बुंबावदों बिसोरनि। मानसिफ्रानो फैथोंल'लाय, बिसोरखौ मा खालामगोन आङो? आंखौ बिसनानिफ्राय ओंखारनो हायै असान्थि देहा खालामना दोननानै बिसोर बहा खारग'नो? आबै, आं नोंखौ बुंदोंना, रागा दाजोंसै। बोरैबा माबा मोनसे भुलावनो जाबाय आरो बेखौनो बिदि नांनानै थाबावगोनसै। औ आयै, न'खरखौ माबोरै थान्दा खालामफिननो बेनि खोथाखौसो सान। नोंनियाथ' माबा न'खरखौ आरोबाव गरम खालामबावनायनिसो खोथा बुंबावदों। औ, नाथाय बिसोरबोथ' दाहालागै न'आव सफैयालासिनो थानो नाङामोन। बिसोरथ' सफैनोनो नांथारसिगौमोन। जोंनि उननोथ' फैदोंमोन दा। ओहो, इसा, नों दे सोरबा फैदों होनदोंमोन ना, बिसोरनि महरफोरखौ नों मोजाङै नायदोंना नायाखै? नोंनि मामा आरो नोंनि मादैयानो नङाथ'? आदै, मामा आरो मादै बिसोर जानो हाया। आरो बिसोरो मानो सिगिफैनो जोंखौ? बिसोरो जोंखौ माब्लाबाबो बिदि खालामनाय नङा। आरोथ' बिसोरो गोमोरनो हाया नङाना, बिसोरथ' मानसिसो। अब्ला सोर जाथावगौ? जियानो जाया, इसा नों आबैजोंनो थाथ'। र' आं रुम नागिरथिंनि। सोरांस्रि, नुबाय जोंनि बिखुनजो बुरैनि आइनि सभाबखौ? बिराद गिखमार बियो। खुगायावल'सो बिनि गासैबो टेम्पार आरो बोलोआ। बे खुगा दग्लबसे नङामोनब्लाना बेखौ मोस्रोमाबो मालाबानो बोनानै बिदै खालामहैजोबबायमोन। औ हायना जोमै, आसरितसो। आइया जोंखौ एथ' रायनो बुनो हायो, एथ'ग्राब गिदिर खोथा बुंनो हायो जोंनि सायाव। ओमफ्राय दिनै जों सानैया मुस्लिम हिन्जाव जानानै सिगिफैनायखौनो थोर गिबाय। बिदिब्ला बियो गिख'सो, ओरैनोल'सो जोंनि सायाव दादागिरि बियो। जोमै, आइनि अनगायैबो न'खरनि गासैबो मानसिफोरनोनो जोङो खोन्थानानै लाखानांगोन जे जों सानैया मानो बेबायदि मुस्लिम हिन्जाव बायदि जादों। नङाब्ला खोन्थाना लायाब्ला बेबायदि सिरि मावबाय थायोब्ला जोंखौ साखनद्रा होननानै खदालफोरजों देथारब्लालाय। औ, बिदिनो खालामनांगोन। आइजों जोङो देखा देखि नुजानो हानाय नङा। बुरैनि रागाया दाबो दमायाखै। मिन्थिथों बियो जोंखौ फैबाय होननानै, नाथाय मिथिब्लाबोथ' बियो बिसनानिफ्राय सिखारनोनो हाखायाब्ला जोङो बेबायदि ड्रेसावनो आइजों नुजागोन। ओंखाम हैगोन, दै हैगोन, जि हैनांगौ हैगोन, जा आल पसन खालामनांगौ खालामगोन। नाथाय बियो जोंखौ दा मिथिदों जे सोर जोमै, सोर सोरांस्रि। औ जोमै, आंखौ सोरांस्रि होननानै मिथियोब्लाथ' बियो दोखो होखागोनहाय बाला, आंसो जा बुखादों। थौ, न'खरनि गासैनोबो जोङो खोन्थानानै लाहैनोसै जों दे बांगाल मुस्लिम जाफ्लादों। गोमोरग्रा मोदायसोनो नंमारगौब्ला आंनि सिगाङावबो नुजानानै गोमोरना होयोब्ला आंलाय मा जानांगौ जाखो? आंलाय माथो जोनोमनिफ्रायनो दिनैसिम जोंहानि न'आव बेबायदि मोदायखौनो नुफेराखै। दिनैलाय बोरैथो जोंहानाव बांगाल मोदाय फैखो? बेबो गोमोरग्रा बावलायसो। नंगौना नङा जाखो? बे जोमैजों सोरांस्रियानो नङाथ'। आइखौ बुनानै न'आव हाबफैनो साहस मोनैयाव बेबायदि खालामदोंबो जानो हागौ। नङाब्ला जोंनि उनाव फैनाय मानसिफ्रानो मानो दाबोसिम सफैया? जियानो जाया, र' आं सोरांस्रिनाव फन खालामनि। आं सोरांस्रिनावसो फन खालामदों। आंनियावलाय मानो रिंखो मबाइलालाय?
ओइ अलंबार फाग्ला आंनियावलाय मानो फन खालामदों हा आं नोंनि उनावनो सफैखाबाय आंनावलाय मानो फन खालामदों मानसि नंगौना नङा जाखोब्रा नोंलाय आंनि उनाव गैयानोमोन माथो बोरैथो आंनि उनाव खावब्ला नुजाफैखो जाम्बा अलंबार नोंनि खिथु उनथिं फैबाय थानोखौलाय नोंलाय बोरैथो नुनांगौ जाखो नों फारसे मोखां जिरायना थानायालाय ओमफ्राय मानोथो फन खालामा आयु ओमफ्राय बे सिखाखौलाय मानोथो लाबाय थाखो नोंलाय ना खामानि मावनो नागिरदों बे सिखाखौ ओरैनो लायाखै आं बे सिखाखौ ओरैनो लायाखैब्ला खामानियाव बाहायनो लायाखैब्ला सोरखौथो दानो नेनानै दङ नोंलाय माबा सोरांस्रि आइखौ आरो इसाखौ दहाय सोरबा बांगाल मोदाय हिनजावनो सिगिफैदों आरो आंखौ लिंहरनाय लोगो लोगो गोमोरबायनो आं मोदायनि खोथा रायलायदों नों माखौ मिनिखो मोदाय मोदाय माबायदि मोदाय खनसे बुंबावलाय माबायदि मोदाय नोंसोरनो नङाथ' आं नोंसोरखौनो एसे सन्देह खालामखादों नङा होनलाय खोनासं अलंबार आं खोन्थानि नाथाय रागा दाजों नंखागौ बियो नोंसोरनो आंनि गोसोआ मानिखायाखै नोंसोरखौ बायदि मोनखादां साला आइजों बुजाफिननो गिनानै नोंसोरो मोदाय जानो फैफ्लादोंना नङा होनलाय अलंबार नों हमनो हादों माथो नोंगौहाय अलंबार मा खालामनो आइखौ बुना लाफ्लांनानै जों न'आव हाबफैनो साहसखौनो मोनासै मिथिखागौ आइया जोंनि सायाव रागा जोबखायाखै जों मा होननानै न'आव हाबफैनो आइयाथ' जोंखौ रायखागोन बिनिखायनो जोङो जोमैजों आंजों प्लानिं खालामबाय जे बांगालफ्राथ' गासै खोबजोबनाय ड्रेस गानोना बे ड्रेसखौ गाननानै जोङो न'आव हाबफैबाय जों सिगिया सानदोंमोन साननायालाय नाथाय आइखौ नुनाय लोगो लोगो जोंबो बोरैबा गोरा रायलायफ्लांबाय खोन्थानानै लानोनो साहसखौनो मोनस्लाबासै बेयावनो इसा मोना गिनानै नोंखौ होख्रा हरबाय नालाय जोंबो बोरैबा देथारफैजानो गिनानैहाय खारस्राबाय आरो थाबनो बेखौनो बिसोरो जोंखौ गोमोरबाय बायदि सानदों नंमारगौ सारोना नोंसोरसो औ अलंबार नोंखौ गाबज्रि हरनाय लोगो लोगो जों सानैया फोरलाब फोथाब खारलांबाय बिसोरो माने गिनायजोंनो मोनथिस्लाबलायासै जों खारखोना गोमोरखो बिसोरो गिनानैनो जोंखौ गोमोरदों होननानै बुंदों गिनो नाङा जोंसो फालतुफोर नुबाय आखायाव बेसेबां दाहार सिखा लाखादोंमोन आरो बोरैबा खनसे बिदि ड्रेसाव नुनायबाथ' नोंसोरजों थुथार जाबायमोन रावनिबो इनाय खालामनानै जायाखै आइखौ जों बुनायाबो फाब जायाखैदां मानोना आइया गावनि आखलनि मोननो गोनां फिथाइखौसो मोनदों आरो बेयाव जोंनि मा दाय आफायानो बुनो थिनखादोंबा अलंबार मिथिगौ आइया दाबो जोंखौ गनायफिननाय नङा बिनिखायनो जोङो साननैसो बेबायदि ड्रेसावनो थागोन सोर जोमै सोर सोरांस्रि आइया मिथियै बायदि नंमारगौसो साला फालतु हिनजावफोरा बिहामजोफोरालाय माथो फनखौनो थिखोआखै बिहामजोफोरनावलाय मानोथो हरबाय थादों डाइरेक्ट हिनजावनावनो हर आरो नङालै लावगि बिहामजोफोराबो खारखोमानानै दङ जेरै आं नोंनि न'आव खारखोमानानै दंफैयो हिनजावा खमथि रागा जोंनानै दङ बे जोंखौ बिहामजोफोरा सोरनियाव दंहैमारो बिसोरखौनो खबर लाग्रोबावनि र' आं दैजि नै आं नोंनि थाखाय थफि आरो नोंनो गेलेनो थाखाय बल लानानै फैदों आदामजारि बिमाया दाबो गैया फिसौखौ हनै माजों बुरखायगोन माजों बुरखाया थफिफोरखौनो बल बोरायफोरखौनो होनानै लाखिबायनानै दङ आं खोनादों आयै आंखौ एसेबां रायखोमानो नाङा अ दैजिया सना नों मानो गाबदों आखल जिबि बिहामजो नोंसोरो लाजिनो रोङै गन्थं गैयैफोर साला बिखुनजोखौ बुनानै खारनानै फिसाखौबो खबर गैया बेसे आलाय आमथानि जादों फिसाया गाबबाय बायदों आखल दङना गैया बेखौ जोंसो मिथियो आयै जोंसो मिथिगौ जोंनि न'खरनि खोथाखौ नों मैया दाखालि फैनानै जेबो मिथिया नों जाथाय जानायाव सफैनायखायनोसो नों दिनै बिदि बुंनो हादों जोंसो मिथिगौ बे न'खराव जोंसो संसार जायो लाद' फिसाया लाद' नै आयं दैजि नै आं नोंनो जेलेले थफि लाबोदों आरो नोंनो गेलेनो थाखाय आं बल लानानै फैदों आयं दैजि अलंबार फिसाजो दैजिखौ दसे लाथ'लाय माइ एसे सालिनांगौ दंबावो बोथोरा अखा हाहांहां जादों सालिनानै दोननि दाखालि आइया सालिजोबनो हायासैनो जागोन दे फिसाखौ दसे लाग्रोदो फिसाया नोंजों थानो लुबैबाय माबायदि बिमा आयै गथ'नि फारसे अननाय दङना गैया मामा दसे थाथ'बावदे सना आं फैगासिनो नोंनि आबैया जोंखौ रागा जोंनानै दंखायो आरो माइखौ सालिनानै दोनाब्ला बांसिन रागा जोंगोन नोंनि आबैया जोंखौ अनथारनाय नङा थाथ'दे मामा दसे थाथ' आयै दसे नायथ'बावदो दे आं माइ सालिना फैनि आं बुंदोंना नोंखौ हिनजावनियावनो फन हरदो
बिहामजोफोरनियाव फन हरगासिनो माथो रावजोंबो थिखोखौनो जाया फनखौनो। जानो बिहामजोफ्रा मानो फन थिखोआसैथाय? जानांगौ बिसोरो मबाइलखौनो लांफानो बावबाय। लावगि अन्नानै दिनै हरसेखौ जेन तेन नोंनि न'आव थाबावनो होदो। दा आं हारसिं बोरै थांनो बिहामजोफोर गैयाब्ला? बिहामजोफोरजों लोगो नांनानै हिन्जावखौ बुना लाबाय। दा हिन्जावनि खाथियाव हारसिं थांनो साहसखौनो मोनासै। गाबोन जेरैखि जाया बिहामजोफोरजों रायलायथारनानै आङो न'आव ज' थांनोसै। जागोन ना लावगि? दिनै हरसेखौ नोंनियाव थाबावनो होगोन ना? आंनिफ्रायथ' जेबो बादा गैया, थानो हागोन गोसोबायदि सानबैसे थायो। नाथाय आं हाबा जायै हिन्जावनि न'आव रावबो गैयैनि न'आव नों हौवा मानसिया थाफैयोब्ला गामिनि मानसिफोरासो मा सानगोन बेबा? ओइ लावगि, न'आव दङ ना लावगि? नै सोरबा फैमारदों नै। लावगिहाय, दङना गैया न'आव? जल्दि थाखोमा हैदो नङाब्ला खोथाया बोरैबा जाथारसिगोन। जल्दि ओंखाम संग्रायाव हाबना थाहैदो थां, जल्दि थां। हाब लावगि, सोरमोन बेलाय? सोर हौवा मानसि? मानो खारलांखो?